दा अरुणाचलनि भिउ नायनोबा नै इटानगरनिफ्राय थांगासिनो दायो मोनानि भिउ नायनो इटानगराव किरण फन हरदों फन फैबायलै फन फैबाय नङा दे हेल' भिउखौ नायनानै माबायदि नुदों गारियाबो बिराद होंगो दोंगो हेल' ऋतुराज ब्रह्म हेल' फंबाय हेल' महेश्वर बि मिक्सार नामा बेयो औ हाय ब्र हेल' ब्र ऋतुराज ब्रह्म सनिका बरगयारि बहा थांबाय थादों नङा फैगासिनो दायो नाहरलगुननिफ्राय फैगासिनो गहपुराव थांगासिनो माने नाहरलगुननिफ्राय इटानगरबो बारबाय जों दायो माबायदि जाम जायो बेथ' जेबो नंबावासो औ दे मोजां भिउआनो थाबोजोबबावबायसो दासो गोसोखांनो रोंदों लाइफ हगारगोनखौ जि दखानफोर बिराद मोजां जि मोनो बेयाव खाबु लायबाय नाहरलगुन आयनाव SSC एग्जाम हैदोंमोन बेनिफ्रायनो फैगासिनो दायो नाहरलगुननिफ्राय फैगासिनो दायो गहपुराव स्टेटास चेनेलनो औ नाहरलगुननिफ्राय गहपुराव थांगासिनो माने दायो औ रावबो बेरायफैयाखैबा बेरायफैनाय नाय अरुणाचल बिराद मोजां बेरायनो जायगाया लामाफ्राबो गिदिं गिदा मोजांथार हारसिं नङा लोगो दं सानैजों स्टेटास चेनेल लामाया एबार ओंखारख्लायनो मोनलायबाय नै टार्निंआ बिराद बरिया दंखायो मोजाङै फैबाय था फंबायमोन दे जागोन दे आदा दे
रायलायनाया मोजांथार थेंक इउ होननानै सनिका हरबाय आरो थेंक इउ आयौ लामाया नै बरिया आंखौसो नायनो होनदों नामा उननिफ्रायनो लाजिबाय जोङो गोदैखौनो लाजिबाय लाइफआव नै बेयाव बानायगासिनो लामा मोजाङै वेलकाम हो मा होनदों साबेसे दं मायो 15 जन नुबाय दे मार्क्स होथेनायसो नुबाय दे नाहारलागुन थांनायमोन दैमालु बसुमतारी नाहारलागुनाव एसे एगजाम हैदोंमोन लाइट गैयालै बे फुङाव नै बेयाव लाइट गैया माने लामायाव नंखायनो खोमसि नुसिनोसै जागोन दे दानि दे सालायग्राखौबो खोन्थागोन दे दाखायो सहैखांबाथाय लामा खोन्थागोन एसे एगजाम जानानै एसे मोजां बायदियानो होनजायो गारि जाद्रायासै आरो जाला संला जायो दाना Tinnali मोनबाय नै दायो कपुर तिनालि अरुणाचलनि कपुर तिनालिसो नाथाय आसामनि नङा अरुणाचलनि गारि होफैथ'वाखै जाना दं हाजोआव नायहरदो एबार हाजोआव माबायदि जोङो हाजो गोजौ
हादरारि निउस चेनेलखौ जाय जाय मोजां मोनो अननानै लाइक खालामहरदो आरो खालामनांगौ जिउआव मोजां गैला